रायजो राजा नोंथांमोनाथ' दासान्दि नुबाय थादों जानांगौ मोनसे ससियेल मिडियायावहाय फेसबुकआव दा मोनसे ट्रेन्ड जागासिनो दङ। आं बेनि सायावनो एसे बुंलायदों मा जादों आं बुंनो हाया आरो दिनै नोंथांमोननि गेजेराव रायलायगोन बिनि सायाव आंना जुदि गाज्रि जादोंमोन नोंथांमोना आंखौ बुंनो हागोन आरो जुदि आंनि बुंनाया जुदि मोजां जादोंबा नोंथांमोनहा माने शेयार खालामनानै होनो हागोन। दा बाथ्राया माने ओरैनो लादोंब्लाबो बे ओरैनो नङा खारन दिनै ससियेल मिडियायावहाय क'क्राझार टु उदालगुरि मोनसे पस्ट होबाय थानाय नुबाय थादों। क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि माने क'क्राझारना बिदि चिरांना बिदि बाक्साना बिदि उदालगुरिना बिदिनो मालाबा गयखौ सिंखावनानै माब्लाबा नाखौ हास'नानै मालाबा बायदि बायदि मुवाफोरखौ माने बुंनानै माने बेफोरबायदि माने पिकचार शेयार खालामनाय फेसबुकआव शेयार खालामहोबाय थानाय बे मोनसे ट्रेन्ड सोलिगासिनो दं आरो दा फेसबुकआवहाय। दा बिनि सायावनो आङो बुङाब्लाबो बुंनो होननानै दिनै फैबाय बुंनो सानदोंमोन नाथाय आङो नुदोंखि जोंनि दानि माखासे देरफुनाय लाइमोनफ्रा बबे मोनसे रोंनांगौ एबा सोलोंनांगौ आयदाखौ सोलोंना लाखो आङो गोमोनो गोनां जानानै फैदों। जोंनि मानसिफ्रा दा माखौ बांसिन सोलोंदों बेफोरबायदिखौसो बांसिन गोसो होसै नामा, बेफोरनि गेजेरजों मा फोरमायनो नागिरदों, बेनि गेजेरजों मा दिन्थिनो नागिरदों बेखौ दिनै बुजिसो दंबावो। बेखौ जेनेबा जाम्बा मोनसे एबा जाम्बिनि मोनसे माने आखुजों बिथांमोना बेखौ ससियेल मिडियाआवहाय दिन्थिनानै होदों। जेन सानदों खोमा आरोना रावबो बेखौ मिथिनाय नङा बुजिनाय नङा होननानै। स' बिथांमोना गावसिनि मोनदांथिजोंहाय जेरै दा ससियेल मिडियायाव शेयार खालामबाय आरो बेखौनो लानानै दिनै गोबां मानसिफ्रा शेयार खालाम होबाय, बहुत मानसिफ्रा शेयार खालामबाय। ओंखायनो आं बेखौनो सानदों दानि खायसे देरफुनाय लाइमोनफ्रा माबेखौ सोलोंखो बांसिन, बेफोरनि गेजेरजों समाजाव मा दिन्थिनो नागिरदों। स' बिसोरबायदि सुबुंफ्रा बिदिखौसो एक्सपार्ट ना मालाबा बिमाखौ मान सनमान होनो रोङो, ना मालाबा बिमा बिफाखौ खुलुमनो रोङो, ना मालाबा ओनसोलाव थानाय गेदेर मानसिफोरनिफ्राय माबा मोनसे सोलोङो, मा सोरबा मोनसे गोरों मानसिनिफ्राय माबा मोनसे आयदा सोलोङो नामा। स' बिदि सोलोंनायथ' गैखाला। बेफोरबायदि गाज्रि थासारि, गाज्रि पिकचार, गाज्रि फट', गाज्रि भिडिअ' नङा होमबा, बिदिखौ माने मोनबाथाय बोजों बोजों खालामनाय माने बिदियावल' जोंनि मानसिफ्रा बुहुत माबा थाल लाथारसै आरो जाउनाव जोंनि समाजावबो थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन थासारि फैनाया बेनिनो मोनसे जाहोन, बेबो मोनसे वान अफ द पार्ट आरो। दा बिनिखाय आं रायजो राजा नोंथांमोनावसो सोंहरनो नागिरदों दा बैफोरबायदि जे फट' पिकचारफोरखौ जेनेबा फेसबुकआव आपल'ड खालाम माने खेंसालियायै बिथांमोनहा माने माबा मोनसे फोरमायनो नागिरदों, बेफोर बेसेबां गनायजाथाव। दिनै नाय माने ससियेल मिडियाखौ बोरानो हायै बायदि जायो। दाथ' नोंना बिमा बिफाफोरनि मबाइलखौ सोर लायो? उन्दै उन्दै बे क्लास 4, 5, 6, 2, 3 फरायनाय गथ'फ्रा लायो। दा बिथांमोना फेसबुक लानाय लोगो लोगो नुगोन फेसबुकआव माने बायदि बायदि फट' फैनाय, अब्ला बेखौ गथ'निफ्रायनो बे गथ'खौ माने गथ'आ नुलाङोब्ला बियो देरनानै मा सोलोंगोन? नोंथां मानो रिप्लाय होदो? नोंनिनो बिनानावा गाज्रि जागोन, नोंनिनो फंबाया गाज्रि जागोन, नोंनिनो बिबथै बियादैनि फिसाफ्रा गाज्रि जागोन। अब्ला बेखौ नोंथांमोना मानो सानाखै? नोंसोर बिनि सायाव मानो एसेबो साननो हादिया? नांगौ नोंनि जिउआव गोनांथि जानाय माखासे आयदाफोरखौ सोलोंनानै ला, आखल आखुफोरखौ सोलोंनानै ला। बे बैसोआव जुदि सोलोङाबा होमबालाय नोंबो देनां नोंनि गथ' गथायफोरखौ बिदिनो फोरोंदो। नोंनि फिसाखौ देनां जोनोम जानायनि उनाव नोंहाबो बिदि फोरोंदो, आइ बिदि जानांगौ, हाबा बिदि जानांगौ होनना फोरोंबानो जाबाय। नों जेरैबायदि आखुनि मानसिमोन नोंनि गथ'खौ बेबायदि खालामनानै ला। बिराद मोनसे दिखानांथाव आरो बे सोंखारजाथाव जाबाय। दिनै ससियेल प्लेटफर्मावहाय बुहुत मानसिफोर थायो, मोजांबो थायो गाज्रिबो थायो। नोंनि लेक्सारारफोर दङ, नोंनि फोरोंगिरिफोर दङ, नोंनि बिमा बिफा दं, नोंनि बिदा दं, नोंनि बिब' दं, नोंनि बिगुमै दं, नोंनि बायदि बायदि सोमोन्दो जानाय गासिबो मानसियानो दिनै ससियेल मिडियाखौ बाहायो। अब्ला बैफोर फट'फोरखौ नों शेयार खालामनायखौ नों माने गासिबो बिथांमोना मोनहैजोबखागोन। अब्ला नों माखौ लाखोमानानै गावखौनो जे मिन्थिया सानै दोनखोमादों नामा? स' सासे मानसिया मा पस्ट शेयार खालामो, बे पस्ट शेयार खालामनायनिफ्राय बै मानसिनि गोरबो बिखासनि बिनि आखुथाया बावनो जाखारफैयो।
नों ससियेल मिडियायाव मा बाथ्रा बुंदों नों ससियेल मिडियायाव मा दिन्थिदों माने बेनिफ्रायनो नोंनि सिंनि अनफोरनि हाब भाबखौ बावनो बुजिनो हायो नों माबायदि मानसि बेखौ दा बिनिखाय नोंसोरो दानिफ्राय जाज खालामनानै नाय नोंसोरो जेन'बा दा देरा नङा देरबाय नोंगौ नोंसोर बारा सानस्लाबनो हाया नाथाय बेबायदि होननानै नोंसोरो जेन'बा गिदिरफोरनि बुंनायखौ नोंसोर खोनासङा गावखौनो रोंखा राखा एक्सपार्ट सानो बिमा बिफाखौ बहा खुलुमनो बिमा बिफाखौ जोख्लाबनायावसो एक्सपार्ट नोंसोर माबा मोनसे बिबा मोनाबा जोख्लाबनाय एक्सपार्ट बिदियावसो एक्सपार्टसै बिमा बिफाखौ सिं खालामनानै गगाब सगाब बेराय बेराय दिनै बैजों बोरैबो थांनाय नङा होमबा स' बेबायदि खायसे लाइमोनफ्रा जोंनि समाजाव गुबुंले थासारि बोनो नाजागासिनो दं देख दिनै बे समाव नोंसोरो फरायनायनि सममोन सोलोंनायनि सममोन नोंनि इयुन जिउआव जेनेबा नों थांना थानांगौनि थाखाय जायफोर गोनां आयदाफोर दं बेफोरखौ सोलों मबाइल लाबाय थिगैनो एन्ड्रइड मबाइल लाबाय एन्ड्रइड मबाइलनि गेजेराव दिनै बुहुत बुस्थु सोलोंनो हायो नों जुदि लुबैयोब्ला रोंनो थाखाय नाथाय दिनै बेफोरबायदिखौ नायाबालानो दिनै नोंसोरो गुबुन गुबुन फट' नायनाय बर' गुबुन गुबुन माने भिडिअफोर नायनाय दा भिडिअसो नोंसोर गोजोननानै थायो सानफा थोलो ना बिमा बिफानि खामानि मावनायाव मदद होफानो ना माने गामियावहाय माबा मोनसे माने मेल मिटिंफोर जादोंबा बाहाय थांनानै खोनासंहैनाय बेफोरथ' गैया नोंसोरनाव बबेबा बिफां सायाव थाबाय बबेबा खाल बाहारनि सायाव खनायाव जिरायनानै बेखार समखौ थांहोनाय सा बिदिजोंलाय नोंसोरनि फिउचाराव मा जाहैगोन नोंसोरो दिनै बिमा बिफाया जोङो नोंसोर खस्थ' खालामनानै रोंगौबा थाखा फैसा दिहुन माने बुथुमनानै हरदों नों नांगौ होनबानो जेनेबा नागिरनानै हरो दा बिसेयावबो नोंसोरो दिनै जेनेबा बोजों बेरायनानै दिनै टेक्न'लजि जुग होननानै टेक्न'लजि होननानै नोंसोर जुदि टेक्न'लजिजोंसो नोंसोर गावसोरजों दोनलांजायोबा टेक्न'लजिजों नोंसोर सालायनो रोङाबालानो टेक्न'लजिजोंसो नोंसोर उल्था सालायजायोब्ला अब्ला बोरै जागोन जाय समाव जाय थि समाव नोंसोरो नोंसोरनि उननि समाव गोनांथि जानाय माखासे आयदाफोरखौ सोलोंनांगौमोन बेफोरखौ सोलोङाबालानो गाज्रि माने आयदाखौ लानानै सावरायनाय गाज्रि फट'फोर शेयार खालामनानै गाज्रि भिडिअफोर शेयार खालामनानै नायथावै जाथावै माखासे नोंसोरनि पस्ट होनायखौ नुनानै दिनै गोबां मानसिफ्रा लाजिसै आरो बेयावनो दिनै नोंखौ मोनथिखाबाय नोंथ' जाखाला दुनियाखौबो नोङो जालांनोसै नोंजों लोगोसे नोङो 10 जन मानसिखौ लांफानोसै गाज्रियाव दा बेफोरखौ दिनै मोनथिनानै आं नोंसोरखौ बुंदों दाबो सम दं नोङो दासिमबो माने नोंनि साननाय हनायाव सोलायनो हानाय सम दं नोंसोर बैसोआ जेबो जायाखै नोंसोरना दानो मोजाङै साननानै सिन्था धारा खालामनानै गुबुनखौ माने फल' खालामनानै नाय गुबुना मारैखौ जिउआव थांनानै थानो लादों बिथांमोना बेसेबां जुजिनांदों आरो नों मा खालामनानै दं दा बेफोरखौ माने रिफारेन्स लाबोलायनानै गावनि जिउआव जुजिनाय थानांगौ आरो जायफोर जुजिनाय थायो अब्ला लाइफआव साक्सेस जायो जायहा जुजिनाय गैया दगमग सानग्रा बे आरो मालाबाबो लाइफआव साक्सेस जाया ओंखायनो आं नोंसोरो खावलायगोन आंनि फंबायनि समान आंनि बिनानावनि समान बेखौ लानानै आं खावलायगोन अननानै नोंसोरो दिनैनिफ्राय बेफोरबायदि जानला मानला पस्ट होलानानै नायथाव जाथावै जेन' खालामा मानोना नोंनि मान सन्माननि खोथा दङ नों माबायदि आखु बेखौ नों गावखौनो सिगां लानाय जाखायो ओंखायनो हुसियारि जेन' माने पस्टफोरखौ होलायो बेखौ आंनि गोरबो बिखासनिफ्राय बिसोर साफ्रोमखौबो आं खावलायबाय थेंक इउ